दासिमबो मोननैसो दं नोंहाय फिसाफ्राबो दिसथाबथार जि सोंगासिनो आंहा जा गरम थानो गोसाथार बिराद सान्दुं गोसा होनो मोखाङा आलौजोब्बाय थानो गोसा मोनसै Ini aku ada sana. Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आंहा दिनैहाय गामसा सोंदों आरो नै लोगोफोर दाख्लैहाय अखा हाबाय थानानै सोंनो मोनाखैमोन आरो नै दिनैसो सोंदों आङो अयथासार सान्दुं गोसा आरो नै लोगोफोर आङो दा गामसा सोंगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअ मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आं नै दा गामसासो सोंदों आरो नै लोगोफोर नोंथांमोनखौ गामसा सोंनायनिफ्रायनो बरायहरनाय जाबाय आरो लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआव लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो माबाबाय एसे हाथाया अरबाय बे लावनायखौ जि मोजां बस'नांसिगोन जाबाय थाब जाबाय मोननैसो दं नोंहाय फिसाफ्राबो दिसथाबथार लोगोफोर आङो दा नै जिखौ सोंखांबाय आरो नै आङो दा
सोंखांनानै नै रासोआव खायनोसै आरो नै लोगोफोर खायनो नागिरबाय आरो जि खायनोसै नै रासो लाखाबाय लोगोफोर नै आङो दा खायनो रेडि लाजोब्बाय आरो नै रासोआव खायनोसै आङो बालेबाव फेन्नानै आराम लाखाबाय ओरैबायदि सान्दुं गोसा गरम लोगोफोर नै आं दुगैग्रोनानै लाबाय आरो दुगैनानै स्र'नो नै दा आङो जिखौ खायनोसै नै लोगोफोर आंहा जि खायबाय अयथासार गरम बोथोरा नै जि खायगासिनो आंहा लोगोफोर दख'ना गामसा सोंदोंमोनहा नै खायबाय लोगोफोर हा खम जाया नै दासो खायहांदों नै आब'आ खम जागोन होनदों आरो नै आंहा गामसा खायगासिनो लोगोफोर दहाय सोंदोंमोन आरो नै दा खायबाय जि खान्दों जोंहा लोगोफोर खेबसेनो सोंनानै राननाय माबानि उननि आगोलनि लाखा फेट्रा जालाजोब्बाय जि खानगासिनो जोंहा बाजैबो दंफैयो नै जोंनि बाजै गुमैनि बिब' बाजै आलासि दासो गांसे हादों गारि जोबथारनायनि बाजैया मालाय बाजैया गावहा खथ्थ' दायो बान मोनसे सोंफैदों नोंस्रा आयै बेखौ हायाखै आरो सोंबावो नै बाजैया गावनि खुनुखौ जासिबावबायसो जोंहानो लोगोफोर साहा फुदुंबाय आङो नै जि खानगासिनो नालाय बाजै दंफैयो नै बाजैनो लोंहोनो साहा फुदुंबाय आरो बाजैमोनजों ज' साहा लोंसै जोंहा जि खानायाव नै ओंखाम ओंख्रिबो संखांखाबाय आरो नै अमा बेदरजों मैथा बांगाल संखांजोब्बाय ओमफ्राय जि खानबाय आरो दा नै साहा लोंसै साहा फुदुंगासिनो आरो आङो मैथा बांगाल अमा बेदर ओमफ्रायो दालि जल आरो जोंना लोगोफोर दिनैनि ओंख्रिया नै आं दा साहा फुदुंफैफिनबाय आरो दसे जि खाननानै दाबो गांनैसोनि जखर' हादों खानलाय मालाय गरमथारना बोथोरा अयथासार सान्दुंनि साहा लोंनानै लाग्रोनोसै आरो फिसाबो जाबाय मैथा बांगालजों अमा बेदर दिनै अमाखौ ओरैनो जानो बाबाय आरो मैथा बांगाल होनानैसो संबाय आङो संनायखौ दिनैहाय दिन्थियासै आं नोंथांमोननो जिनि खामानि मावनायखाय एसे उसुबिदा जायोना मबाइल लाबाय थानो दा साहा फुदुंनायखौल' दिन्थिबाय आरो लोगोफोर लोंसै आं दा लोंसै नै कापखौबो रेडि लाखाबाय लोंसै लोगोफोर नै साहाखौ लुनानै लाबोबाय आंहा बाजैमोननो इसोर हनै बेहाथ' सिनेमा सिनायगासिनो गुमैया दे लोंद' ना बाजै गाब गोनांथारलै कालारा नै जा साहा लोंसै जि खानाया मेंगानायनि लोंदो दे गरमाव गरम गरम दै लोंनो बाजै दै लोंनो लोगोफोर नै ओरैबायदि गरम आरो गरमबाबो नै बे बिथांखौ गारनायाव गैया आरो खामानि मावनाय समाव बेखौ लोंबासो स्रां मोनो नालाय रोसि गलायबाय आरो गरमजोंनो लोगोफोर होमबाबो नै बेखौ बोखोनाया होख्लायबाय जोङो सान्दुं गोसायाव ना लोगोफोर नै जोङो दा गरमबाबो साहाखौ लोंबाय आरो खामानि मावनायखाय खामानि मावनायाव गरमाव साहा लोंबा स्रा मोनो आरो खामानि मावनायाव मेंनायाव नै दाउआबो माबा जादों सानानै जों साहा लोंनायावसो फैबाय लोगोफोर साहा लोंनाय खाथियाव फैबाय आरो जियाव बारला बुरला खालामबाय थायो आरो फिसा गोनांखाय
Anh mà anh cái đơn anh cái đơn người đanglang bay người đang lang bay senang kayak kananggu laban ni labu labu hasil gura bai yang nang kabai nak ayo đi ra ngoài đi deh sih bu đi Kamu jangan kabai pennya. Ngủ hay luôn ơi. Dâu nó là vui thôi. yeah Thằng xin mà này nữa. Thằng ngủ hái người lạ phần trung khâu. Thứ nhà bố thì không có nó hà đường. Ơi, handai kan kalau gue first dong. लोगोफोर नै जोङो दा जिखौ गान्दैयाव फानबाय आरो खानै जिखौ थोरबाय लोगोफोर फानग्रा जादों गान्दैयाव आंनि दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय।